समायनायालाय नों मानो हारसिं फैखो मोगथां नों मानो समायनाखौ लाफायासै समायनानि बाथ्राखौ दारेखां बिसोर टाउननि मानसि बिसोरनि गोसोआ माब्लाबाबो जों गामियारिनि बायदि नङा मानो बिदि बुंखो नों मोगथां औ बिहा मालाय गुबुन गोसो थोनाय दंखायो बिजों हाबाबो जासिगोन ओंखायनो आं खारखोमाबोबाय आबैयालाय बोरो आबैया उन्दुबाय नामा ओइ बिष्णु आबैया बोरो ओइ आबैया मा जादों ओइ बिष्णु आबैया गैला मा आबैया गैलिया आबै गैला आबै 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 नाथाय नोंनाव फना खनसेल' रिंदों नों मिथिखायो जोंनि बेयाव टावार नाङा होननानै आं बिनिखायनो नोंनो खोन्थाहरनो हायाखैसै आं नोंनि बोसोनखौ फालिनो हायाखैसै मोगथां